UPPL नि बानजायनायाव ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामखौ 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव खुंफुंबाय। हानजाखौ गोख्रों खालामनाय थांखि आरो सोद्रोमाफोरखौ हानजायाव खामानि मावनो मजबुत खालामनायनि असिलायै UPPL हानजाया ब्लक थाखोनि हाबाफारिखौ गुबुन गुबुन ब्लकफोराव मावफुंथ'वाखैब्लाबो दिनै 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि UPPL हानजाया थाइखाजरा VCDC नि सिङाव थानाय थाइखाजरानि कमिउनिटी नब्लाङाव खुंफुंनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो 14 नं सिरांदुवार ब्लक UPPL नि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, EM रनजित बसुमतारी, EM उइलसन हास्ताजों लोगोसे UPPL हानजानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। जोंनि UPPL दोलोआ सेन्ट्रेलि मोनब्रै टीम बानायनानै होदों, 10 जन याखरि टीम। बाहाय ABCD मोनसे ग्रुपआवहाय 10 जन खरि। जोंहा BTC दा बर्तमान जोंनि BTR आवहाय 40टा समष्टि दङ। बे 40टा समष्टिनि जोंनि जायनाखि वार्कारफोर लिडार्सफोर दङ, बिथांमोनखौ इम्पावार खालामनो थाखाय पार्टी एक्टिभिटिसफोरखौ मारै लांनांगौ, नङा होमबा? वार्क कालचारा मा, जोंनि आइडियलजिया मा, बेखौ गुवारै बरनायनानै होनानै जाहाथे पाब्लिकफोरनि गेजेराव थांनानै बेखौ फोसावहैनो हायो, बेखौ फोरोंनो थाखाय जोंखौ 10 जन याकरि मोनसे टीम बानायनानै होदों। बे टीमनिनो जों B टीमावहाय आं एसे कअर्डिनेटर बाहाय फैदों। दिनै सिरांदुवार समष्टियाव प्रथम जाबाय, गाबोन देबोरगावआव जागोन। बिदिनो फैगौ 5 तारिखनि गेजेराव जोंनि बे प्रग्रामा जोबगोन। दा बिनि थाखायनो जों 14 चिराङाव फैदों। दा बाहाय 10टा प्राइमारि कमिटि दङ। 10टा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लानानै जेसेबांनाखि माबाफोर कर्मिफोर दङ, बिथांमोना बाहाय जथुमदों। दा बिथांमोनजों जोंहा इन्टारेक्सन प्रग्राम जागोन। मोनबा टपिक जोंनो होदों। बे टपिकनि सायाव जों बुंगोन। बे टपिकखौ बुंखांनायनि उनाव बे टपिकनि सायावनो कुइसन एन्ड आनसार जागोन। बेनो जोंनि प्रग्रामा। जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोंहा A टीम, B टीम, C टीम, D टीम, बे मोनब्रै टीमा जोंनि BTR आव थानाय मोन 40टा समष्टियाव बिथांमोना नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिखौ बिथांमोना लानो बिथांखि लानाय लेखा दिनैहाय जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव आरो चिरां जिल्ला UPPL नि दैदेननायाव दिनैहाय नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जोंनि UPPL दोलोखौ गोख्रों मोनसे दोलो खालामनायनि थांखिजों आरो फैबाय थानाय समाव जोंनि MP इलेक्सन, जे BTC इलेक्सन आरो MLA इलेक्सन, बे मोनथाम इलेक्सनखौ नोजोर लाखिनानै जोङो जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ मोनसे खामानि मावनायनि जे बिथांखि, बे बिथांखिनि सायाव जोंहा दिनैहाय माखासे आयदा लानानै सावरायनायखौ जोङो मोनदों। आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव नैबेबायदि हाबाफारिया सोलिलांबाय थायोबा जोंनि खामानि मावग्राफोरनि गोसोआ थुलुंगाखांगोन आरो जोंनि फैबाय थानाय समाव जों जे मोनसे गोहोगोरा दोलो हानजा बे निस्सय जोङो गायसनजागोन। आं आसा खालामो जोंनि UPPL दोलोआ हासार गोनां हानजा आरो बे UPPL दोलोखौ दैदेनग्रा जे जोंनि गेदेमा प्रमद बर'आ सासे अहिंसानि सासे दैदेनगिरि आरो बिथांनि थांखि आरो नोजोरा दिनैहाय सारा BTR आवनो, सारा आसामावनो, सारा भारतआवनो, सारा बिश्वआवनो सासे मिथिजानाय बेबायदि दैदेनगिरि जों मोननो हादों। आसा खालामो बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि बे सरकारा, जोंनि बे दोलोआ बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोंनि BTR सरकारनिफ्राय दिनैहाय जोंहा गोबां माखासे बिथांखि लानानै दिनै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआ मजबुत जागोन, सक्तिशालि जागोन आरो बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंहा B टीमनि जानानै जोंहा इनचार्ज हिसाबै जों मोनदों आथिखालनि जोंहा BTR सरकारनि मावफुं सोद्रोमा जोंहा उइलसन हाजदा, बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों। आरो जोंनि नैबे B टीमनिनो जोंहा सासे कअर्डिनेटर अमरजित बसुमतारी, बिथाङा आबादारि आफादनि बिथाङा गाहाय नेहाथारि, बिथांमोनहा बाहागो लादों। आरो बे B टीमनि गेजेरावनो गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ब्लक कमिटिनि जानानै आं बिथांमोननो साबायखर जासिगोन। आरो नैबे जोंनि ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामखौ जा बराय बिबुंथि लाखिलांनाय जोंनि BTRनि जोंहा मावफुं सोद्रोमा सार रनजित बसुमतारी, आं बिथांनोबो साबायखर जासिगोन। ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि आरो जोंनि बुथ कमिटिनि बेहाय जोंहा 300नि बारा
दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आं बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर आं जासिगोन। फैबाय थानाय बिटिसि जि एमपि इलेक्सन बेवहाय नोंथांमोना 14 नं चिरां दुवारनिफ्राय माबायदि फिथाइ मोनगोन होनना नोंथां जोङो मोनसे आसा खालामनो हायो जे थांनाय समाव जोङो बिटिआर सरकार फैयैनि सिगां जोङो गोबां इलेक्सन जोङो बाहागो लादों खिन्थु जोङो देरहासार जानो हायाखै। थांनाय 2020 मायथाइयाव जोङो बिटिआर इलेक्सनाव जोङो बाहागो लादों आरो बे समस्टिनिफ्राय जों देरहासार जानो हादों। जोंनि रनजित बसुमतारिया दिनैहाय बे समस्टिनि सासे एमसिएलए जानानै बिटिआरआव इएम जानो हादों आरो थांनाय समावहाय 2021 मायथाइयाव जोंहा एमएलए बिसायख'थि जादों। बे एमएलए बिसायख'थियावबो थांनाय समाव जों देरहासार जानो हायाखैमोन। नाथाय थांनाय 2021 मायथाइनि जे एमएलए बिसायख'थियाव जोंनि बे समस्टिनिफ्राय जोङो 14 नं चिरां दुवार समस्टिनिफ्राय जोङो 30,000 जोङो बाहाय भट हरनानै जों बिथांनो देरहासार खालामनो हादों। आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंहा एमपि इलेक्सनानो जा बिटिसि इलेक्सनानो जा आरो जा एमएलए इलेक्सनानो जा जों बिनिफ्राय जोङो 100% जों देरहासार जानो हागोन आरो बियो दिनैहाय जोंनि मावथिफोरनि जे बाहागो लानाय रायजो राजाफोरनि जोंखौ मदद खालामनाय आरो बेखौ जों नुयोब्ला दिनैहाय जों निश्चय 100% जोङो बे समस्टिनिफ्राय देरहासार जागोन जों बेखौ बुंनो हायो। राजखान्थियावथ' थांलाय फैलाया जाखागोन जे बिथांमोननिफ्रायबो जोंनाव हाबफैदों जोंनिफ्रायबो सासे सानैया बेबायदि थांनो हागौ। बे जोंनि थाखाय खुनु पार्टिया दुरबल जानायनि बाथ्रा गैया, पार्टिया जोबस्रांनायनि बाथ्रा गैया। जे पार्टिया दिनै जोङो मजबुत जागासिनो दङ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै एन्टरजय जागासिनो दङ आरो जों दा बावैनो नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्टियाव मोनसे मेगा जयनिं प्रग्राम हाबाफारि जों लानो थांगासिनो दं आरो बेखौ नायोब्ला आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जे बिपिएफनि जेखिनि खामानि मावनाय बा बिपिएफनि जे गोहो बे गोहोआ जोबनायनि लामायाव थांगासिनो दं।